खुलुमबाय स्टुडियो दङ राकेश रामसियारि बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे बेफ्रुसार बिबुंथि फैबाय थानाय बिसायख'थि थामहिनबा 2025 इं मायथाइयाव जानो गोनां जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव आलादा आलादायै जे बिसायख'थि गेलेगोन बिटिसिआव थामहिनबा खौरांगिरिया सोंथि खालामदोंमोन जे बे समाव फैबाय थानाय समाव बिटिसि बिसायख'थि जानो गोनां आरो बे बिसायख'थि जानो गोनाङाव जे हारसिं बिजेपिआ गेलेगोन नामा आरो बे बाथ्राखौ सोंनाय लोगो लोगोनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिननाय होदों जे फैबाय थानाय समाव बिटिसिआव हारसिंनो बिसायख'थि गेलेगोन मानोना बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जोंनो मासि होनो हाया आरो गुबुन फारसेजों बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो जोंनो मासि नागारना होनो हाया तो बेखायनो फैबाय थानाय समाव हारसिंनो बिसायख'थि गेलेगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मानोना 2020 मायथाइयावबो बे समाव बिजेपिआ हारसिंनो बिसायख'थि गेलेदोंमोन आरो बै समाव बै बिसायख'थि गेलेनायनि समाव यूपीपीएल आरो बीपीएफ नि जेबो बा बिथांमोननि बेरेखा बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया मावाखै मानोना बे समाव ट्राइबेलफोरनि थाखाय बा थामहिनबा नैबे थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव यूपीपीएलआबो खामानि मावदों आरो बीपीएफआबो खामानि मावदों आरो बीजेपीआबो बे एखे खामानिखौनो मावबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो फैबाय थानाय समाव जे बिटिसि बिसायख'थि जानो गोनां बे बिटिसि बिसायख'थि जानो गोनाङाव बे समाव बीजेपी राजखान्थि हान्जाया हारसिंनो बिसायख'थि गेलेगोन आरो गुबुन फारसेजों बे समाव बिथाङा बुंथिदों जे यूपीपीएल राजखान्थि हान्जाया बा दोलोआ जोंनो मासि होनो हाया आरो मासि होनो हायैनि थाखायनो बे समाव हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया এইটো মিত্ৰতা এইকাৰণে প্ৰভাৱ নকৰে আপোনালোকে যদি চাই যোৱাবাৰুতো আমি অকলে খেলিছিলোঁ আৰু লগ লাগি খেলাৰ এইটো কাৰণে পৰিৱেশ নাথাকে ইউপিপিএলে আমাকতো সিট দিব নোৱাৰিব দিলেতো আমি লগ লাগিয়ে খেলো কিন্তু তেওঁলোকে আমাক দিব নোৱাৰিব গতিকে কিন্তু যোৱাবাৰু আমাৰ এটা সিদ্ধান্ত আছিল যে আমি প্ৰমোদ বড়োৰ বিপক্ষে প্ৰাৰ্থী দিয়া নাছিলোঁ আমি হাগ্ৰামা মহিলাৰ বিৰুদ্ধে প্ৰাৰ্থী দিয়া নাছিলোঁ বিজেপিয়ে বড়ো জনগোষ্ঠীৰ লগত সংঘাত নিবিচাৰে গতিকে আমাক যদি নিজে নিজে সিট দি দিয়ে যে বিজেপি ইলেকশ্যন খেলিব নালাগে 15টা সিট দিছো তেতিয়াতো আমি নেখেলুৱে সমস্যাটো হ'ল তেওঁলোকে আমাক সিট দিব পাৰিব নে নাই গতিকে আমি যদি নিদি আমিতো ৰাজনৈতিক দল হিচাপে ইলেকশ্যন খেলিব লাগিব কিন্তু যোৱাবাৰো আমি খেলিছিলোঁ তাৰ পৰাতো একো বন্ধুত্বটো কোনো নপৰে আৰু বিজেপি আৰু বড়ো জনগোষ্ঠী দুইটাতো আমি একেটাই কামে কৰি আছো নহয় যে খিলঞ্জীয়া জাতি জনগোষ্ঠীৰ সুৰক্ষিত হ'ব লাগে গতিকে আমাৰ লগত আইডিঅলজিক্যাল ডিফাৰেন্সটো নাই হ'ব